थोरसिल' मोनजायो गैया tapi baca lebihnya di nama जाखांना डिस्टार्ब खालाम आयौ फायजोबसै मोनसे ya lebihnya jangan ditolong silakan lebihnya न' मानो गेमाव हारसिंलै मिलाव दहाय जाबाय थानाया hai mami minta jantai मिलौनि mami बानाव siapa deh मिलौ गैया एबार जानलां मिलौखौ मथे गनां उदै गला जोबा मिलौआ ya lebihnya jangan siapa mau mah मोन देरहाबो मोनजाया मामि lebihnya jangan lebihnya sibau बिराद पास मोनसिनाव दे aduh mah ओरै जानाय पun nunggu dia sah ओरै केमेरा नोंथाङा oh nunggu जागोन mah आंना मा थाया nih gila मोनसे मोनजानो नङा आंलाय nunggu kamu seneng nih ya ada मिलौ नोंनि ada सिखौ बानाय नांगौ हाथैखौ बानाय जाथारनांगौ बार paso नोंना थरसे जाखो duita मिलौ थरसे no bawa nang cok सिरा थरनै जाबायलै ayo lain me ya Milo silakan ayo gila sini sang gila मोनजानो नंला गोजौ खालामनांगौ एसे जासिनो आंना नानै मोनजानोसै आयै Mama Milo nunggu iba dia आं सुनाय ब्रा बोरै बाखौल' जोबखो Milo mbak dia dia गदै नानि no Eba libna nih र' जोंनि मिलौनिसोना बानाय नांगौ सिखौ बानायनानै ayo yang jalan mana ini mami आंसो आयौ एसे खर' जादों raga मिलौआ गदै गला जोब्बाय ayo ani yang jalan mana जोंनि nungsi mana आंसो जाबाय रेजेक मोनजाया masih milih ya हुस आंना जासिनथारा माथो ayo lihat jalan mana रेजेक बेना नों जानो नै आबार मोनबाय मामि थरनै जाजोब्बाय ना oh मोनथाम जाबाय दां ने बाबा आं मोनथाम जाबाय दां आरो फोरोंना मारै मोनजानांगौ जाखो cameraman ada spesial honi ba मामि र बोलगोन आं मिथिदों माथो नों लथा नों जायो दा र' गोसोखौ हमथार दे नै थाबाय ने मा ayo मिलौ थोरसे लथासै Lama roy menjahtar saya mana? Terus isi mana jalan? Ibadi bina sana ne. Ayo deh, pantai deh. Kasih nari kasih. Oh jangan lah. Oh. Malah gak sih mana main? Biasa. Aku udah kan ya. Garmi lo, angin Sweet apa aja ne?
खमलै फैसा मोननाय नङा आयो दे मिलना 3 आंनि जाबाय मामि जानो मोनो बेयाव बिदिनो लासै खालामनांगौ आयै एसे बुरजाबानो मोनगोन आं औ जागोन र' मोनागौ मोनजायाथ' बेखौ मोनजाबाय गाबाबो नै बेखौ मोननांगौ मासे थ्रि जाजोबबाय जाजोबबाय आयो दरनैल'सै 500 सोर मोनो 나도 라테가 뒤에 갔으면 ইয়া না মামি আমার হবো 500টা আমার হবো রে 나만 보고래. তার দে মানে এই উলি কোরা দে দে মিলো লাসै এই রসে ছিন দে টুস্টু মাবো টুস্টু মোজাই না এসে মিলো বারা যাবে বুম আইয়ো এটা আমার হবো রে আমার নো তোর দিকে জানা রে আই উলি দিকে জানা মনে আমার হবে এটা Sini amina. Kalau udah terbaik. Nih. Wih. Dilibna sana libna Anjing. Enggak salah ya baca Sini kan. Ayo, susah boleh. ses nih Eh, pasal ada Milo nih. Milo bener apa? Coba. untuk